पिएफजों सानाय जेसेबां माने थिखादारफोर दङ बिसोरो मोनसेबो खामानिखौनो मावाखै गतिके बिसोरनो जों पास फैसाबो होआ गतिके पास होनायनि बाथ्रायानो फैनो हाया हाग्रामाया जौ लोंनाया 1,03,000 थाखानि बथलसे जौ लोङोमोन बथलसेनि दामा 1,03,000 हाग्रामानि लोंग्राया आगोल दा माबायदि लोङो मिथिया हयथ' दा गैजायैखाय लोंनाय नंला खोमा हाग्रामा मोना हरसेयाव टास गेलेयोब्ला 3 कोटि 4 कोटि 10 कोटि गाहाम समनि खालामना गेलेयोमोन दा हयथ' बिसोर देवस्रियाव आदिबासि समाजनिफ्राय बिपिएफआ फ्राय जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ आरो दिनै बिनिनो मोनसे खामानिखौ जों मावनाय जादों खोब गोजोननाय मोनदों जोंनि हाबाफारियानो बेनोखा गतिके बेखौ जों मावलांबाय थागोन सार प्रमद बर' हाटआव बिटिआरनि थिखादारफोरखौ बासाय प्रमद बर' हाटआव बिटिआरनि साहा गला मैगं दखानफोरखौ बासायदों होननानै बिपिएफजों सानाय जेसेबां माने थिखादारफोर दङ बिसोरो मोनसेबो खामानिखौनो मावाखै गतिके बिसोरनो जों पास फैसाबो होआ गतिके पास होनायनि बाथ्रायानो फैनो हाया आरो मैगं गला मा गला बेफोरखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा भेन्डरनि दाराय मानावगोरै बिथाङा दिनैसिम 5,000 होगासिनो दङ गतिके बिथांमोननि जा बुंनाय बेथ' माने अनला ओंख्रियाव आगान थायोसो माने सावख्ला मानसिफ्रा बिमा बिफानि सायाव बाम जानानै जेरै हान्थिनो नागिरनाय बिपिएफनि केरेक्टाराबो बेनो बेखौ बयबो मिथिखागौ मानोना बिसोरो फावसावलिया मोनसे संगठन बिपिएफखौ जोङो फावसावलिया होनबाबो गोरोन्थि जाया सार नोंथांमोननि सरकार फैनायनिफ्राय जे गलादारफोर आरो फानग्रा बायग्रानि खम अनजिमा जाबाय होननानै बुंबाय खम जाबाय थारमाने 2 नाम्बारनि थाखाया जोबस्रांबाय नंखायनो 2 नाम्बारनि थाखाय जोबस्रांनायनिखौनो मानसिया सिनसियारिटिया बारा फैबाय इक'नमि होननाय बुस्थुखौ सिनायनो रोंबाय आगोल इक'नमि नङामोन हाग्रामाया जौ लोंनाया 1,03,000 थाखानि बथलसे जौ लोङोमोन बथलसेनि दामा 1,03,000 हाग्रामानि लोंग्राया आगोल दा माबायदि लोङो मिथिया हयथ' दा गैजायैखाय लोंनाय नंला खोमा हाग्रामा मोना हरसेयाव टास गेलेयोब्ला 3 कोटि 4 कोटि 10 कोटि गाहाम समनि खालामना गेलेयोमोन दा हयथ' बिसोर भिखारि जालांबाय नंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बेखौथ' जोंना दाखालि गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंखाबाय आं बिसेस बुंनो नागिरा मानोना बे गुंग्रे फेदला फेदलि मानसिफ्रा माने थियेटाराव एनाउन्स होनाय बायदि होलाबायबाथ' राजखान्थिया जाया आरो राजखान्थिनि बे खोन्दो नङा सार हाग्रामा बिथाङा प्रमद बर' सारखौ मूर्ख बदमाइस बायदि रावजों सोंखारि मूर्खआथ' हाग्रामायासो मूर्ख जाय मानसिया आंहाथ' साननाय दङ बियो अरिजिनेल सार्टिफिकेट बिए पास नंगौना नङा गोदोनि बिसोरनि समावहाय 2 नाम्बारनि सार्टिफिकेट बिराद मोनोमोन आं बेखौ इनकुवारि खालामनोसो खावलायनांगौ आंहा डाउट दङ इनकुवारि खालामनोसो खावलायनांगौ बिथांनि रोंनायनि सायाव बिथांनि रोंगौथिनि सायाव सार्टिफिकेटआथ' बायबानो मोनोना गोबां मानसिया बायनानै लादों बेखौ जोङो प्रुफबो दङ खिन्थु हाग्रामानि बेलायाव जोंहा इनकुवारि खालामनो गोनां दङ आरो बेजे बेसेबां गियानि बिनि बुंनाय बिनि रायनाय बिनि थाबायनाय बिनि जानाय लोंनाय बिनि आखल बिनि केरेक्टार बिनि माने साननाय हनाय बेयावनो जों मिथिनो हागौ गतिके गुबुनखौ मूर्ख होनायनि सिगां गाव बेसेबां गियानि बेखौ सिनायना लानाया मोजां